हेल' लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअ'आवबो नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों अननाय खुलुमनाय सिबिनायजों बरायबाय। आरो जाय बिथांमोना दिनै नैबे आंनि चेनेलाव गोदान, बिथांमोनखौबो फिन खनसेबाव आंनि गोसो गोरबोजों बरायबाय। दा दिनैनि जे टपिक, बे टपिकखौ नोंथांमोना बै थाम्बनेल्सआव नायनानै एसेबाबो बुजिबाय जानो हागौ, नङा होमब्ला? दा दिनै बिराद गुदुं गुदुं खौरां आरो दिनै नंबां जाबां बाथ्राखौ लानानै दिनै ससियेल मिडियायाव गोबां दावराव, नङा होमब्ला? दा बे टपिकनि फारसे फंनैसोल' सावरायगोन रायजोफोर। दा बै टपिकखौ बबेनिफ्राय लाबोनाय जादों होनोब्ला, जायनाखि UPPL दोलोनि UPPL सापर्टार बर'सा फेसबुक पेजनिफ्राय बे कन्टेन्टखौ लाबोनाय जादों आरो आङो टपिकखौ। लोगोफोर आरो रायजो राजाफोर, नोंथांमोनहा बै बर'सा फेसबुक पेजनि कन्टेन्टफोरखौ बा पस्ट खालामनायफोरखौ माब्लाबा नोंथांमोनहाबो फल' खालाम आरो मा रोखोमनि पस्ट खालामो बिथाङा, नङा होमब्ला? दिनै बिथाङा UPPLनि फुल सापर्टार आरो दा दिनै नंखायनो बिथाङा बिराद जानला मोनला पस्ट खालामो आरो जेब्लानाखि बै समाव आंनि जाथाय जादोंमोन, बे समावबो बिथाङा बिराद गाज्रि पस्ट खालामदोंमोन आरो बै समाव बिथाङा लिरदोंमोन, ओरैबायदि लिरदोंमोन बिथाङा, BPF दोलोआ मानसि बुथारनानैसो 17 बोसोर BTCखौ सालायनो हादों। बिथांमोननि दिनाव मानसि बुथारनानैसो राज खालामनो हादों होननानै बिथाङा बै समावबो पस्ट खालामदोंमोन आरो दा बैखौ लानानै आङो आगोलबो FIR होननानै मोनसे FIR लिरनाय जादोंमोन। गोबां मानसिफ्रा बादा होनायाव आङो FIRखौ होनाय जायाखैमोन आरो दा दिनैबो नैबे बोथोरा सफैबाय आरो दिनै बिथाङा जे बाथ्राफोरखौ नैबे फेसबुक पेजाव पस्ट खालामदों, नङा होमब्ला? दा बिथाङा उइदाउट प्रुफ लानानै पस्ट खालामखो ना बिथाङा प्रुफ मोननाय हिसाबै बे भिडिअ'खौ बा बे पस्टखौ लाबोखो? बेयाव जुदि बिथाङा उइदाउट प्रुफ बे फेसबुक पेजाव बे पस्टखौ लाबोनाय जादोंब्ला बिथांनि थाखाय बिराद माबा मोनसे गाज्रि सम होननानै जों साननांगोन आरो लोगोफोर। दा जाय समखौ बिथाङा लोगो मोनफेराखैमोन, बै समफोरखौ बिथाङा लोगो मोननो हागौ आरो नैबे दिनैनि दिनाव उइदाउट प्रुफ। आरो बिथाङा जुदि जेबो प्रुफ होनो हायाब्ला आरो बिथाङा बै समनि प्रुफखौ बियोब्ला, 17 बोसोराव मानसि बुथारनानैसो BPF दोलोआ राज खालामबोदों बा सरखार सालायबोदों। जुदि बै समनि बाथ्राफोरखौ बा बै समनि फिननायखौ बिथाङा दासिमबो बिनाय जायोब्ला मा प्रुफ होगोन? सोरखौ बुथारनायनि मा प्रुफ होगोन बिथाङा? दा बिथांनि गाज्रि सम ना रायजोफोर। दा दिनै बिथाङा सापर्टारफोरखौ लानानै बिराद खोरा आरो खिन्थु बबे समावदि बबे बारा बारगोन, दा बेखौ दिनै बिथाङा मोनथियाखै आरो दा बिथांमोना दिनै बिदिनो बिराद नाना बाना पस्ट खालामलाबायो आरो बिराद गाज्रि कन्टेन्ट लाबोयो। बोथोरा सोलायबाय, दिनै सानसेनि दिना माब्लाबाबो अराय सम थाया। बै समाव नोंथांमोनहा परिबर्तननि नाम लानानै रायजो राजाफोरखौ बेसेबां थगायबोखो, रायजो राजाफ्राबो बिनि हिसाबखौ दङ, गोसोआव लानानै दं, मेम'रियाव। जेब्लानाखि परिबर्तननि सिगां नोंथांमोनहा इलेक्सन गेलेनो थांदोंमोन, बै समाव नोंथांमोनहा बेसेबां गिदिर कमिटमेन्ट खालामामोन, साख्रिनिफ्राय लानानै एकदम डेभेलपनिफ्राय लानानै बा गोबां मावफुंनो बा सुइजारलेण्ड बानायनो, डिजिटेल इन्डिया बानायनो बा डिजिटेल BTC बानायनो नोंथांमोनहा बेसेबां रादाय होआमोन। दिनै बैफोर गासिबो दिनै नोंथांमोना मोनसेबो मोगथाङाव जाफुङाखिसै। बिदिब्ला दिनै नोंथांमोननि बै बुंनायफोरखौ मानो गोसोआव थाया रायजो राजाफ्रा? बेखायनो दिनैनि दिनाव नोंथांमोना जेखि राजनिति खालामा मानो, जेखि पलिटिक्स खालामा मानो, नैबे दिनाव नोंथांमोननि पलिटिक्सनि बारहावाया बिराद गाज्रि बुन्दुमोन। ओरैबायदि अबस्था जाबाय आरो दा नोंथांमोना 17 बोसोरखौ लानानै दिनै नोंथांमोना राजनिति खालामाबानो खुनु पलिटिक्सआव बा मिडियायाव फैनो हाया आरो मोनसेया जाहैबाय 17 बोसोर, मोनसेया जाहैबाय सेल्फ हेल्प ग्रुप, मोनसेया जाहैबाय अरुण'दय। बे मोनथाम मोनब्रै स्किमखौ लानानै राजनिति खालामाबानो नोंथांमोननि पलिटिक्सआ माब्लाबाबो जाया आरो नोंथांमोना बैफोरखौ गारनानै मालाबाबो पलिटिक्स खालामनो हाया रायजो राजाफोरनि गेजेराव। ओरैबायदि लासिं सिं आरो दा दिनै बिनि थाखायनो नोंथांमोनहा नोंथांमोननि गाज्रि मावनायनि गाज्रि फिथाइ, जे फिथाइया
माने जायोबा माने गोबागोन बा जानो हाया हजम जाया बै फिथाइखौ नोंथांमोनहा माने मोनजानो थांगासिनो दं आरो 2025 मायथाइयाव जेब्लानाखि 2025 मायथाइनि उनाव नोंथांमोननि सरकारा बायो अब्ला नैबे UPPL होननाय मुंखौ खुनु रायजो राजाया लानाय नङा आरो गोसोआवबो बेरखांनाय नङा माबायदि UPPL दल बेलाय होननानैसो रायखांजागोन बै समफोरखौ नोंथांमोना नेनानै जे पस्टखौ लाबोदों बे पस्टआ जाहैबाय मोनसे पलिटिक्स माने गाज्रि बारहावा बियो बेयाव जेबो गैया महिलारि सारखौ मा रोखोम बरनाम खालामनो हागोन मा रोखोम रायजो राजाया बिथांखौ गाज्रि मोनगोन मा खोथा लाबोबा मा फानसायोबा बिथाङा नांगोन बेफोरबायदि माबा मोनसे बिराद गाज्रि मोनसे माने खल सानाय आरो रायजोफोर बेयाव जेबो गैया दा बिथांमोना गावसिनि बै गाज्रि मोनजानायखौ खिन्थु सिन्था खालामबाय बुजिबाय दिनैनि दिनाव रायजोफोर दिनै बिथांमोनखौ बयबो गाज्रि मोनजोब्बाय खुनु रायजो राजाफ्रा बिथांमोननि सापर्ट गैला दिनैहाय बिथांमोननि मावनाय दांनाय जेनाखि डेभेलपमेन्टनिफ्राय लानानै गासै बिथिंनिफ्राय आनडेभेलपखौ लानानै आरो जोंनि BTCनि मोन्थाइफोरखौ लानानै बा जोंनि BTCनि गोमानाय मोन्थाइफोरखौ लानानै दिनै रायजो राजाफ्रा खुद्रिबाय दिनै बिथांमोनखौ मोजां मोनला आरो बेनिखायनो दिनै बिथांमोनहा मा मोनसे गोदान माने राजनिति गेलेनो फैलायबाय आरो रायजोफोर जेबो गैया जाहाथे रायजो राजाफ्रा महिलारि सारखौ गाज्रि मोनो माने बेल' मोनसे एक नम्बर माने पलिटिक्स आरो दा जोबनायहालागै फंनैसोल' खोथा सावरायनोसै लोगोफोर दा बिनिफ्राय भिडिअखौ दोनसै बांद्राय गोलावबा खोनासंनो बाय नङा होमब्ला दा जोबनायाव बेनो जाहैबाय माने दिनै महिलारि सारा माने सोरबा आइजोजों माने सारेगामा गान मोसादों होननानै खोनादों आरो खिन्थु बै मोसानायफ्रा जाहैबाय मोनसे गाज्रि माने पलिटिक्सनि बारहावा रायजोफोर बेयाव जेबो गैया मानसिखौ मा रोखोम बरनाम खालामनो हागोन माने बेखौ लानानैसो बैफोरखौ पस्ट खालामनाय जादों आरो दिनैनि दिनाव बिथाङाथ' प्रुफ होनो हायाब्ला बिथाङाथ' बै गावनि मावनायनि फिथाइखौ जेनेबा मोनजागोन नालाय दा बेखौ सिन्था खालामनांसिगोन आरो बिथाङा दा जिखुनु हक दिनै बिथांमोना बिदिनो बिराद नाना बाना पलिटिक्स खालामो दिनै बिथांमोना मोनसेबो खामानि मावनो हायाखैबाबो माने गोबां खामानि मावबाय गोबां डेभेलप जाबाय बिराद मोजां मोजां खोथा बुङो आरो रायजो राजाफोरनि सिगाङाव नाथाय दिनैनि दिनाव रायजो राजाफ्रा कि जाम्बाबाव नामा नङा होमबा लोगोफोर रायजो राजाफोर दिनैनि दिनाव जाम्बा दंबावो नामा दिनैनि दिनाव ससियेल मिडिया जुग नङा होमब्ला बै समनि जुग नङा दिनैनि दिनाव मबाइल बोदलाबानो नुयो सोर मा मावदों सोर मा मावाखै नङा होमब्ला दिनै बिथांमोना माखौ थगायनो हाला बेनिखायनो दिनै बिथांमोना माबा मोनसे गाज्रि माने पलिटिक्स खालामो आरो माने राजनितिक गेलेयो नङा होमब्ला दा दिनै बिथांमोननि मोनफ्रोमबो राजनितिआनो नैबे समाव नैबे BTCआव माने खुनु खामानि होनाय नङा रायजोफोर नङा होमब्ला दा ओरैबायदि अबस्था दा जिखुनु हक फैगोन समफोरखौ नेनानै थादो लोगोफोर दा बिथांमोना माबायदि जेनगोन आरो बिथांमोना जेननायनि उनाव मा जागोन दा सिन्था खालामनानै नायदो रायजोफोर बै समाव जेब्लानाखि महिलारि सारखौ गाज्रि मोननानै गुबुन दलाव थांदोंमोन सोरबाबा थांदोंमोन UPPL सोरबाबा थांदों कंग्रेस सोरबाबा थांदों BJP गोबां दोलोआव माने गाव गाव मोजां मोननायाव गाव गाव हाबैदों आरो नङा होमब्ला दा गाव गावनि मेटार बेफोर नङा होमब्ला बिथांमोननि खोथा मा साननानै थाङामोन आरो दिनै बिथांमोना बै समाव गाज्रि मोननानै थांनाय आरो दिनै माने माखासे समाव बा माखासे समनि सिगां गाज्रि मोननानै UPPL बा BJPआव थांनाय नङा होमब्ला बै बिथांमोना दिनै मानो हाग्रामा महिलारि सारखौ नागिरनानै हाला मानो फैफिननांगौ गोनां जाखो बेखौसो सिन्था खालामनांगोन रायजोफोर जोङो मेन पइन्टआ बै समाव नाङा होननानै थांबाय महिलारि सारखौ नङा होमब्ला दिनै मानो महिलारि सारनि दैदेननाय BPF हान्जायाव मानो हाला मानो जयनिं जाफैनो गोनां जाखो नङा होमब्ला गोबां लिडारफोर थांदोंमोन बै समाव नाथाय दा गोबां लिडारफ्रानो दिनै फैफिननो नागिरगासिनो दं आरो गोबां फैफिनजोब्बायबो नङा होमब्ला दिनै नंखायनो फैगोन समफ्रा UPPL दोलोनि थाखाय बिराद गाज्रि आरो लोगोफोर दा दिनै गोबां खोथा सावरायबाय दा जोबनायाव खनसेबाव अननाय खुलुमनाय सिबिनायजों नोंथांमोननो जासिनानै दिनै बेयावनो भिडिअखौ दोनथ'बाय लोगो